Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे गोथार फुंबिलि समाव आरो बयनिसिमबो हेपि सानडे बावहरबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलियाव जोंहा बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि केलेन्डार बायदियै जोंहा दिनै सेकुलार एडुकेसन डे दङ बे सेकुलार एडुकेसन डेआव जोंहा माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोनजों गुवारै शेयार खालामनो आङो नाजागोन लोगोफोर आङो दायो जोंनि चार्च न' सिङाव आङो हाबलांगोन आरो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो दे अब्ला लोगोफोर आङो सिङाव हाबलांनोसै जोंहा दायो नैबेयाव खोलोमनाय सिबिनाय बाख्नायनाय जाबाय थादों वार्शिप जाबाय थादों जोंहा नै हाबलांसै सिङावसो बिथांखौ बरायनाय समाव जोङो अननानै गसंगोन फोरबोखौ मान होनाय हिसाबै गासैबो जिरायगोन आरो जों मिथिमोनै सोरबा आलासिफोर दंफैयोब्ला अननानै गसंगोन जेराव दं बेयावनो जों 2 Timothy chapter 2 verse 15 to 16. Do your best to win full approval in God's sight as a worker who is not ashamed of his word, one who correctly teaches the message of God truth. Keep away from profane and foolish decisions which only drive people further away from God. Thank you. First of all, I would like to thank our Lord and Savior Jesus Christ for giving us this time. Greetings to respected chairperson, recorder, respected guest speaker, pastor, and all the Christ believers present today. Now I would like to read a Bible verse, 2 Timothy 2:15-16. गावखौ इसोरनि सिगाङाव आनजाद लाजानायाव गसंथानो हाग्रा लाजि फोनांजायै मावग्रा इसोरनि सैथोनि बाथ्राखौ थोंजों फोरोंग्रा बादि गावखौ दिन्थिनो गोसो हो. Thank you. Thank you, Vinana. Respected chairperson, recorder, pastor, secretary, honorable speaker, and all the Christ believers present here. Now I am going to read a Bible verse in Assamese.
দ্বিতীয় কৰন্থিয়া 2 অধ্যায় 15 আৰু 16 পদ। তুমি নিজকে প্ৰকাশিত লোক, লাজৰ যোগ্য নোহোৱা কৰ্মকাৰী আৰু সত্যৰ বাক্য ঠিক ৰূপে বিভাগ কৰাত নিপুণ লোক কৰি ঈশ্বৰৰ আগত উপস্থিত কৰিবলৈ যত্ন কৰা, কিন্তু ধৰ্ম নিন্দাযুক্ত বকবকনিৰ পৰা পৃথক হোৱা, কিয়নো তাক ভাল পোৱা মানুহবিলাক ভক্তি লংঘনত অধিককৈ বৃদ্ধ পাব। ধন্যবাদ। गोनां आफादगिरि लोगोसे हांख्रायनानै लाबोजानाय आलासि आरो जोंनि मण्डलिनि मानगोनां पास्टर आरो बेयाव नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बे समाव जोंनि बिगिनार आरो प्राइमारि स्टुडेन्टफोरा बिबानाव मोननाय बायदि फारिबिलाइयाव दैखांजाखानाय बायदि गावसिनि पारफरमेन्सखौ दिन्थिफुंगोन। अन्नानै मिउजिकखौ प्ले खालामगोन। मानगोनां आलासिखौ जोंनि सिगाङाव खावलायदों लोगोसे पास्टरखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। बिथांमोनानो जाहैबाय मोनफ्रोमबो क्लासनि हायेस्ट पार्सेन्टेज मोननानै पास जानो हानाय। बिथांनि थाखाय बयबो आखाइ खबनानै होदों। बिनि थाखाय थांबाय बिनि उनाव रुपसिका दैमारि क्लास केजि 98.14% मोननो हादों बिथाङा। बिनि उनाव नेक्स्ट
Priyana Sergi Busumotari 97.17%. Next class 2 Orai Deimari 81.57%. Bitanga family apa yang orang muda itu mungkin ada tuh pun ada di mana Jumtari. Mana apa? Embryo Sorgeri, kita menang ada 92.75%, so 94.15%. Mata. Kita menang ada 91.9%. Next one yangasa Enrico Sumtari, kita menang ada 80.21%. Ini next class 9 ini, Angel Deimari 80.55%. बिथांमोनानो जाहैबाय मोनफ्रोमबो क्लासनि हाइएस्ट पार्सेन्टेज मोननानै पास जानाय स्टुडेन्टसफोर बिथांमोनखौ गाहायाव थांनायखौ खावलायनाय जाबाय। दे जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गाहायाव थांनानै जिरायनो हासिगोन दे। दे आखाइ खबनानै जों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जों नेक्स्ट आरो दाबजुनि जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिनि उनाव नेक्स्ट जोङो JCKF जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिनि उनाव नेक्स्ट दङ जोंहा क्लास 8 पास जानायनिफ्राय 9 आव फरायगासिनो आं बिसोरनि मुंखौ खारिना होनि जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिनि उनाव जोङो लास्टआव फैनोसै लास्ट क्लास बेनो जाहैबाय क्लास 9 जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय SEC हायर सेकेन्डारि पास जानाय स्टुडेन्टफोरखौ मान बावनाय आलासिनि गेजेरजों गांसे गांसे आर'नाइ फालि होनानै बिनि नुथाय बिथांमोना जाबाय LCनि उथ्रिसार जानाय आरो हायर सेकेन्डारि उथ्रिसार जानाय फरायसाफोर Felicitation from Golma Baptist Church, Udalguri BTC Assam, presented to Rosan Basmatari, son of Mr. Dilip Basmatari and Mrs. Namita Imani. Congratulations. We are exceedingly thrilled to get this special privilege to felicitate you today on the 24th May 2026, the auspicious occasion of Teacher Education Day. We claim your remarkable success in the HSLC final exam 2026 from Ramsur AM English School, Udalguri, conducted by ASHEF, securing 62.66% marks. We admire your dedication, hard work, perseverance, and commitment to your studies and wish you a prosperous, successful, and glittering future with great achievements in all your pursuits ahead. Your Bible verse so do not fear, for I am with you. Do not be dismayed, for I am your God, and I will strengthen you and help you. I will uphold you with my righteous right hand. The Isaiah 41 is the end of the with best regards. Pastor, Deimari, General Secretary, Vishnu Basantari, Golma Baptist Church. जों बेबादि रोखोमै जोङो जोंनि फेलिसिटेसन सार्टिफिकेटखौ जोङो हामथिम खालामनाय जादों बे समाव जोङो मेट्रिकनिखौ जों होगोनसै एसएसएलसि पास जानायखौ रसन बसुमतारी बिथाङा रामसुरनिफ्राय पास जादों 62.66% मार्क्स लानानै बेखौ गथायनो थाखाय आं मानाव गेदेर आलासिनि गेजेरजों